गसाइगाव दिनै इउपिपिएल दोलोआ गसाइगाव सहरनि बाङालि हारिनि सानसुमैफोरजों गसाइगाव सोहोरनि जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव सोहोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों बिटिआर सोरखारनि बिथोन बादियै दिनै एमएलए जिरन बसुमतारीनि दैदेननायाव गसाइगाव प्रेस क्लाबाव बाङालि हारिनि सानसुमैफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय मेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो गसाइगाव सोहोरनि गोबां बाङालि हारिनि सानसुमैफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियाव गसाइगाव सोहोरनि जेंनाफोरखौ माबोरै सुस्रांनो हागोन बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। जोंनि गसाइगाव 1 नं एमएलए समस्तिनि मानगोनां एमएलए सारनि दैदेननायाव बिथांनि खावलायनायावहाय जोंनि गसाइगाव ओनसोलनि मेनलि सराइबिल समस्तिनि बाङालि बुद्धिजीबिफोरखौ लानानै मोनसे मेल जादों। बेयाव गोबां मोजां सावरायनाय जादों। बिथांमोना गावसोरनि सामाजिक अर्थनैतिक राजनैतिक आरो बेबायदिनो इनफ्रास्ट्राक्चारनि जे समस्याफोर दङ प्रब्लेमफोर दङ बे प्रब्लेमफोरखौ बिथांमोना बेयाव दैखांनानै बिथांमोना बेखौ बोरै सुस्रांनानै होनो हायो बेखौहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव खावलायदों आरो एमएलए सारनावबो खावलायदों आरो जोंनि गसाइगाव टाउन कमिटिनि चेयारमेन बिथांनावबो खावलायदों। गथिखे दिनै जोबोद मोजां सावरायलायनाय जादों। बेयाव गोबां बाङालि बुद्धिजीबिफोर बेयावहाय नुजाफैदों। गोबां रिटायार्ड मानसिफोर सिनियर सिटिजेनफोर आरो समाजनि बेबायदिनो मान गोनां बा मख'जाथाव सुबुंफ्रा दिनै नुजानानै जोंनि गसाइगाव ओनसोलनि गोबां जेंना जेंगोनाफोर जेरैहाय गसाइगाव टाउनखौहाय एक्सपान्ड खालामनायनि जे मोनसे प्लान दङ बे प्लाननि सायाव सावरायनाय जादों। जोंनि गसाइगाव ओनसोलाव लामा सामानि बागै बिथांमोना सावरायदों। गसाइगाव रेलवे स्टेशनावहाय रेल लाखिनायखौ बांहोनायनि थाखाय बेयाव सावरायनाय जादों। गसाइगावनिफ्राय टाउननिफ्राय जोंनि सिभिल एसडिअ अफिसथिंजाय थांनाय बे फ्लाइअभार जे गोदान फैदों बेखौ माबोरै खालामजायो खालामजाया बेखौ सावरायलायनाय जादों। गोबां जायगायावहाय जोंनि पिडब्लिउडि लामानिफ्राय नेशनेल हाइवेसिम गाफैनाय जे लामाफोर बे एप्रचिंफ्रावहाय गोबां एक्सिडेन्टफोर जायो। बे एक्सिडेन्टफोरखौहाय बोरै खमायनो हायो जोङो बोरैहाय लामाखौ साबसिन खालामनो हायो बा गसाइगाव टाउननि गेजेराव जाबोर जथरफोरखौ फोसाबनायनि जे खामानिफोर बेफोरनि सायाव गोबां गुवारै दिनै सावरायनाय जादों आरो जोबोद ओंथि गोनां सावरायनाय जादों। दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों गोबां जेंना जेंगोनाखौ सुस्रांजागोन आरो एमएलए बिथाङा रादाय होदों गोबां जेंना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय। बेजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां जेंना जेंनाखौहाय जोङो जोंनि बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोङो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोननो जों रादाय होदों। गसाइगाव सहरनि गोबां सुबुंफ्रा दैज्लांनि समाव ड्रेन गैयिनि उसुबिदा मोगा-मोगि जानाङो बेखौ लानानै ड्रेननि जेंनाया गोबां गिदिर जेंना गसाइगाव टाउनावहाय। गथिखे सिगांनिफ्राय जे ड्रेनफोर दं बे ड्रेनफ्रा आउटलेट गैया। बेयाव दैया हाबनानै बा जाबोर जुथुरा हाबनानै ओंखारलांनो थाखाय लामा गैया जायो। बेनि थाखायनो जोङो दा सावरायदों बे ड्रेनफोरखौहाय मोजाङै गोदानै सार्भे खालामफिननानै आउटलेट गोनां ड्रेनफोर बानायनो हायो आरो जेराव जेराव गोदान ड्रेननि गोनांथि जादों बेयावहाय माबोरै गोदान ड्रेन होनो हायो बेखौहाय जोंनि मानगोनां एमएलए सारा गावनो बे जिनिसखौहाय दायथ' लागोन बा बिबान लागोन होननानै बुंदों। लोगोसे जेखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टआव लांनांगौ जादों बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारजों सावरायनानै जोंनि टाउननि ड्रेननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बेयाव थांखि लानाय जादों।